बाथि बिटिसिनि बिसायख'थिनि थाखाय दतमा समष्टिनि इउपिपिएल हान्जानि आरो दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरनि हास्थायनाय बायदियै बिजाथि महरै आंखौ जोंनि हान्जाया बेवहाय फसंनो थाखाय थिक खालामदों। दा बे दतमा समष्टिया दुलाराय आसामावनो बयजोंबो मिथिजानाय मोनसे समष्टि, दुलाराय भारतआवनो बयजोंबो मिथिजानाय मोनसे समष्टि आरो बियो जोबोद मोनसे मान सन्माननि समष्टि। बे समष्टिखौ बड'लेण्डनि मादाव बयनिख्रुइबो जौगासिननाय समष्टि महरै गायसननायानो जोंनि इउपिपिएल हान्जानि आरो रायजो राजाफोरनि थांखि। दिनै बेवहाय बाहागो लाफैदों जोंनि लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, जोंनि आइजो सेलनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, जोंनि गाहाय नेहाथारि लोगोसे बिथाङा एमसिएलए मोनबो, पलिटिकेल सेक्रेटारि मोनबो माधव छेत्री बिथां, लोगोसे एससिनि जोंहा दीपक रंजन दा बिथाङा आफादगिरि बेवहाय बाहागो लादों। जोंनि गासैबो मिरुनि दैदेनगिरि बिथांमोन, तामुलपुर समष्टिनि बारग' एमएलए सन्दिप बसुमतारी आरो बेवहाय बाहागो लादों जोंनि बारग' एमसिएलए आरो बावैसो टिसिएलसिसि चेयारमेनमोन जोंनि मिरुनि सासे दैदेनगिरि ज्योतिरिन्द्र ब्रह्म, बेवहाय बाहागो लादों जोंनि मिरुनि सिडब्लिउसि मेम्बार जोंहा बिरखां बर', बेवहाय बाहागो लादों जोंनि आफादगिरि शंकरलाल ब्रह्म आदा, रायखस ब्रह्म आदा, जोंहा धनस्री समष्टिनि आफादगिरि रतेन्द्र दैमारी बिथाङाबो दङ आरो गोबां कोअर्डिनेटर्सफोर बेवहाय दङ। आङो समनि आंखालाव बयखौबो मुं मख'नो सानाखै। दिनै दतमा ओनसोलाव जोङो इलेक्सनाव बाहागो लानो फैदों आरो बेवहाय एसे आगोलाव आंनो खौरांगिरिफ्रा सोंदों जे बेवहाय सानै बिराद थाखा गोनां बैजाथिफोर दङ, नोंथांमोना बोरै देरहागोन होननानै। मुलुगाव थाखाया गिबियाव जोनोम जायाखै, मानसियासो गिबियाव जोनोम जादों। थाखा जोनोम जानायनि सिगाङाव मानसियासो जोनोम जादों, मानसियासो थाखाखौ बानायदों, थाखाया मानसिखौ बानायाखै। नंगौना नङा? मानसियासो थाखाखौ बानायदों, थाखाया मानसिखौ बानायाखै। जोंहा मान सन्माननि बाथ्रा दङ, जोंनि हारिनि बाथ्रा दङ, जोंहा बेवहाय राव थुनलाइ हारिमु जौगानायनि बाथ्रा दङ, जोंनि आइ आफा रायजो राजाफोरखौ रांखान्थि फारसे जौगाहोनायनि बाथ्रा दङ, जोंनि लामा सामा बायदिसिना गोबां खामानि मावनांगौनि बाथ्रा दङ। आरो थांनाय 17 बोसोर बिपिएफ आरो जोंनि 5 बोसोर ज' खालामोब्ला बे गासै 23-22 बोसोर बेवहाय बिपिएफनिनो बांसिन सम बेवहाय एमसिएलए दङमोन। दाबो बिथांमोननिनो एमसिएलए दङ। दा बे एमसिएलए बिथांमोना जेबो खामानि मावनो हायाखै। दिनै बोरसि जरानि लामा, मुगलानदुबुनि जोंहा इरिगेसन, बेबायदि गोबां स्किमफोर दङ जायखौ बिपिएफनि समाव आद्रा खालामनानै दोनलांदोंमोन। दा बेफोरखौ जोङो फुरा खालामनांगोन। जोंनि बरागारि गामिखौ जोङो आदर्श गामि खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। जोंनि नैबे जि बयनिख्रुइबो बर' हारिनि मान होजाग्रा बर'नि बिफानि जि समाधि, बेवहायबो बिपिएफनि समाव बिथांमोना रां हराखै। दिनै इउजि ब्रह्म बिथांनि दैदेननायाव गोबां खामानि जागासिनो दङ जोंनि सरकारनि दैदेननायाव। दा दतमा ओनसोलाव गोबां लामा सामा, कालभार, जाम्फै, फरायसालि, थानसालि, ब्रह्म मन्दिर, बाथौ मन्दिर, चार्चनिफ्राय लानानै गोबां जोंहा अनुकुलनिफ्राय लानानै गासैबो धोरोमनि थानसालिफोरखौ लुनांगौ आरो साबना हामना खालामनांगौ। दा नंखायनो थाखाया मालाबाबो जोंनि मान सन्माननिख्रुइ, थाखाया मालाबाबो जोंनि हारिनिख्रुइ, थाखाया मालाबाबो जोंनि जि स्वाभिमान, जोंनि थामोनथानिफ्राय मालाबाबो देरसिन जानो हाया। दा नंखायनो दतमा ओनसोलनो एबार नोंथांमोना लुबैनाय बायदियै आं बिजाथि जानानै फैदों। दतमा ओनसोलाव गोबां भटआव देरहानांगौ आरो दतमा ओनसोलखौ फैगौ 5 बोसोराव 40টা समष्टिनि गेजेराव नाम्बार 1 समष्टि बानायनांगौ, बेनो जोंनि थांखि। আমাৰ আজি ইয়াত উপস্থিত হোৱা আমাৰ দাদাসকল, ভাইসকল, বাইদেউসকল, ভনীসকল, আমাৰ ইয়াত মাইনৰিটি দাদাসকল, ভাইসকল, বাইদেউসকল, ভনীসকল আছে, বঙালী আছে, হিন্দী ভাষী আছে, গোৰ্খা আছে, ৰাজবংশী আছে, ক্ষুদ্ৰধৰ আছে, দেশী আছে, সব জনগোষ্ঠীৰ মানুহ ইয়াতে আছে। এই বড়োলেণ্ড এটা শান্তিৰ বড়োলেণ্ড গঢ়াটোৱে আমাৰ উদ্দেশ্য আছিলে। 17 বছৰত হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে চান্স পাইছিলে, কিন্তু বড়োলেণ্ডো শান্তিৰ বড়োলেণ্ড গঢ়াটো বাদ দিয়ক, মদ, ভাং, জুৱা, মাৰা মাৰি, দাদাগিৰি, এনেকুৱা এটা বড়োলেণ্ড কৰি থৈ গ'ল। আজি বড়োলেণ্ড ইমান সুন্দৰ বড়োলেণ্ড হ'ল 5টা বছৰত ইউপিপিএলৰ চৰকাৰত, 15 বছৰ বিপিএফে কংগ্ৰেছ
কংগ্ৰেছৰ লগত চৰকাৰ কৰিছিলে 5 বছৰ বিপিএফে বিজেপিৰ লগত চৰকাৰ গঠন কৰিছিলে কিন্তু বিপিএফে একো কাম কৰিব নোৱাৰিলে আজি 5টা বছৰ ইউপিপিএল চৰকাৰ অহাৰ লগে লগে শান্তি সম্প্ৰীতি সমন্বয় উন্নয়ন সব জাতি জনগোষ্ঠী নিৰাপত্তা আৰু ডেভেলপমেন্ট লাহে লাহে আহিছে আজি বড়গাঁও কোচৰাজবংশী গাঁও ইয়াত সূত্ৰধৰ গাঁও নাথযোগীৰ গাঁও মাইনৰিটি গাঁও বঙালী গাঁও গোৰ্খা গাঁও আদিবাসী গাঁও সব গাঁও বিলাকত আমাৰ মা দেউতা দাদা ভাই সকল থাকে এই গাঁও বিলাক আমি ডেভেলপ কৰিব লাগিব গতিকে আজি নমিনেশ্যন দাখিল কৰিবলৈ গৈ আছো আপোনালোকৰ আশীৰ্বাদ লৈ দত্তমা অঞ্চলৰ সবৰে আশীৰ্বাদ লৈ আমি নমিনেশ্যন ফাইল কৰিবলৈ গৈ আছো আজি নমিনেশ্যন ফাইল কৰাৰ পিছত অহা 5 তাৰিখৰ পিছত কেম্পিং আৰম্ভ হ'ব আপোনালোকে কেম্পিং কৰিবনে নাই ট্ৰেক্টৰৰ কাৰণে কেম্পিং কৰিবনে নাই সবে কৰিব ট্ৰেক্টৰ জিতিব থেংক ইউ ইটোকে বিচাৰিছো প্ৰমোদ বড়ো নহয় ইয়াত ট্ৰেক্টৰ জিতিব লাগে ট্ৰেক্টৰ জিতিলে দত্তমা অঞ্চলৰ ডেভেলপমেন্টটো আমি একেলগে মিলি জুলি কৰিম মই সকলোকে ধন্যবাদ জনাই আমি অলপমান এইটালৈকে ৰেলী কৰিম সবে ৰেলীত আহিব ইয়াৰ পিছত আমি নমিনেশ্যন যাম 5 তাৰিখৰ পিছত আমাৰ প্ৰাইমাৰী বুথ সবতো মিটিং হ'ব আপোনালোকক আকৌ মই লগ পাম কোনোবা আহি ক'ব পাৰে বিৰোধী দলবিলাকে কৈছে এইটো বহুত দূৰৰ মানুহ ইয়াত কি সেৱা কৰিব মই দূৰৰে বা ওচৰৰে প্ৰত্যেকজন মানুহৰ মোৰ মনত আছে মোৰ বুকুত আছে তেখেতসকলে ৰাজনীতি কৰাৰ নামত ৰাজনীতি কৰিছে মই সমাজ সেৱা কৰিবলৈ ৰাজনীতি কৰিবলৈ আহিছো নিজৰ কাৰণে নহয় সমাজ সেৱা কৰিবলৈ সচ্চা দিলছে সঁচা হৃদয়েৰে গৈছে গৰ্বজন আমি সমাজক সেৱা কৰিছো তেখেতসকলৰ নিচিনা টকা পইচাৰ একদম বেপাৰ কৰিবলৈ আমি ৰাজনীতি কৰিবলৈ অহা নাই মই সকলোকে ধন্যবাদ জনাই মোৰ বক্তব্য সামৰিছো ইউপিপিএল জিন্দাবাদ ইউপিপিএল জিন্দাবাদ ইউজি ব্ৰহ্ম জিন্দাবাদ ইউজি ব্ৰহ্ম জিন্দাবাদ ইউপিপিএল জিন্দাবাদ দত্তমা জিন্দাবাদ দত্তমা জিন্দাবাদ দত্তমা জিন্দাবাদ ধন্যবাদ প্রমোদ বড়ো জিন্দাবাদ